एनडिएफबि नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सारा माब्ला गगोन आरो बिथांखौ गनायनि मोनसे अल्टारनेटिभ वेआ मा आरो गोदानै जोनोम जानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एक्स एनडिएफबिजों जोनोम होजानाय गोदान मोनसे रिजनेल पलिटिकेल पार्टी हान्जाखौ बिपिएफआ वेलकाम खालामदों ना इउपिपिएलआ वेलकाम खालामदों ना इउपिपिएलआ रिजेक्ट खालामदों आरो बिथांमोननि थानायाव जोनोम जानायाव बिपिएफआ माबा खहा जागोन नामा ना ज' खामानि मावलायनो हांख्रायदों आरो बिनि गेजेरजों बर' रायजो राजाफ्रा मा उन्नति जानो थांगासिनो दं बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों उइथ प्रुफ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। स' भिडिअआव जोबजासे थाबाय थाबानो जाबाय। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु द चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायहरदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' गोगोम गगा मोननाय अब्लाबो भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनजों सावरायनो लुबैनानै आङो लाबोदों। स' अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड निउ मोनसे राजनितिक रिजनेल पलिटिकेल पार्टी बियो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामजों जोनोम होजानाय। दा बेवहाय बिथांमोना मा खारनाव आरो मा इस्युसखौ लानानै रायजो राजाफोरनि दरखंफोरखौ थांनो नागिरदों आरो बिथांमोना हारिनि मा मावगोन आरो गावसिनि जेंनाखौ निजित्थ भाबै बिथांमोना माबादि सुस्रांगोन बेनि माखासे साबसटेन्सखौ बिथांमोना माखासे मेल मिटिं थांनाय समफ्राव फोरमायबोदों ससियेल मिडियानि गेजेरजोंब्लाबो। दा खोथाया जाहैबाय इउपिपिएलनिफ्राय डिस्ट्रिक्टनि लिडारानो होन इएमजिएमानो होन सोरबा लिडारानो होन टटेलि बे एक्स एनडिएफबि आदामोननि गोदानै सोरजिनाय पलिटिकेल पार्टी रिजनेल पलिटिकेल पार्टी अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ रिजेक्ट खालामदों। सोरबाबा पार्सनेलि आफादगिरिखौनो बे गोदान राजनितिक दोलोनि आफादगिरिखौनो पार्सनेलि एटेक खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बे इउपिपिएलनि दोलोनि दैदेनगिरिफोर बे रोखा फोरमान जादों। बिथांमोना रेजेक्ट नाथाय बिथांमोनखौ खुनु मोनसे फेभाराव खोथा बुङाखै बिथांमोनखौ वेलकामबो खालामाखै नाथाय बिपिएफआ बिथांमोनखौ वेलकाम खालामदों आरो हायोब्ला बिपिएफजों लोगो नांनानै जुदि ज' खामानि मावनो लुबैदोंब्ला रायजो राजाफोरनि इस्युसफोरखौ आरो लोगोसे जायफोरनाखि एनडिएफबि आदामोननि इस्युस रन्जन दैमारि सारखौ लानानै जोबजानाय माखासे सोद्रोमाफोरनि इस्युस आरो मुंख्लं न'खरफोरनि इस्यु बेफोरबादिखौ ज' खामानि मावलायनोब्ला जेब्लाबो फैयोब्ला बर्थमाननि गोदान पलिटिकेल पार्टी अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बेखौहाय बिपिएफआ जेब्लाबो वेलकाम खालामगोन आरो दरजाया जेब्लाबो खुला होननानै बुंदों। आरो बेवहाय बिपिएफआ बिथांमोननि जोनोम जानायाव जेबो अबजेक्सन गैया। डेम'क्रेसियावहाय गोबां पार्टी जन्म जानो हायो। इन्डिया इज ए कान्ट्रि अफ बाइ पार्टी सिस्टेम माल्टि पार्टी सिस्टेम होननाय जोङो कनस्टिटिउसनाव मोननो हायो। दा बेवहाय नाथाय बिपिएफआ मा खहा जागोन खहा जानाय बादि मोनदों नामा बिपिएफआ बिनि क्लेरिफिकेसना मा बिपिएफआ बुंदों बेवहाय जेबो खहा जाया। बबे लाइना ओरै फ्राय बिथांमोनखौ बिटिआर गभर्नमेन्ट थ्रुयैनो आरो बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय जेला बांसिन इउपिपिएल दोलोनिफ्रायनो नायनांगौ बेंनांगौ आरो बिथांमोनाबो इउपिपिएल दोलोआ जे गभर्नमेन्ट फर्म खालामबाय बिटिआर गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि सिङाव थानानै जानाखि मोननांगौ सुबिदाफोरखौ लानांगौ बा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय होनांगौ हिसाबै बिथांमोना जेरावबो थांथ'वा हसिया जयैनो बेयावनो मोनसेयावनो थाथ'नानै दंमोन। सुखु दासुखु जिखुनु जाया थाथ'नानै दंमोन। बेवहाय सिगाङावबो नों बिपिएफआ सिंगोल हेन्डेड गेलेबोखादों। दा बेवहाय बिथांमोना फैयोब्ला जुदि बिपिएफजों लोगो नांफाफैयोब्ला गोदान बे निउ रिजनेल पलिटिकेल पार्टिया बेवहाय बिपिएफनि प्लाससो पइन्ट दं आरो बिथांमोना बेयाव सोरजिनायाव बिपिएफआ जेबो खहा जानाय नङा इउपिपिएलनिसो खहा जागोन होननानै बुंदों। आरो बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा बिपिएफनि सासे दैदेनगिरिया बे खोथाखौ बुंदों। मानो होनोब्ला बिटिआर गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ बायद'थायाव सरकारनि जेबो अनसुंथाइ मोननाय नङा होननानै लाखिनानै दोनबाय थाबाय। हयथ' नङाबा बिथांमोनाबो माबा मोनसे राहाखौ लागौमोन। दाबो जाबाय गोदान पलिटिकेल पार्टी रिजनेल पलिटिकेल पार्टी सोरजिबाय। दा बेवहाय बे लाइनजों नायोब्ला बिपिएफआ जेबो खहा गैया होननानै बुंदों। रायजो राजा नोंथांमोनाथ' बुजिखाबाय खहा जागोना सोर इउपिपिएल दोलोआसो
खहा जागोन ओरैनो खुनुरुखुम बेलेन्सआव 2-3 बेलेन्सल'सैखा 100आव बे बेलेन्सआनो जिर' जानो थांगासिनो दंखायो बे समाव जुदि एक्स एन डि पि आदामोना बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ जुदि BPF जों लोगो लाफैबावोबा बिथांमोना जिर' आरो माइनाससो जाहैबावगोन स' बेखौनो लानानै सासे BPF नि गोख्रों दैदेनगिरिया मा बुंदों बेखौ जोबजासिम खोनासंलांबावदो आरो जोबनायाव कमेन्ट्स होदो এইটো মেইন উদ্দেশ্য হল যে শান্তি চুক্তি হল BTC অঞ্চলত যিমান মানে অস্ত্ৰধাৰী সংগঠন আছিল সশস্ত্ৰ সংগ্ৰাম চলাইছিল NDP মূল হিচাপে তো এখেতসকলৰ আজি মানে নেতা ৰঞ্জন ধিমাৰী ডাঙৰীয়া আজি তাৰিখে জেলত আছে BTCৰ যি চুক্তি আছিল সীমা নিৰ্ধাৰণ কৰা বা সীমা মানে মানে অল্টাৰনেশ্যনৰ বাউণ্ডাৰী আৰু 60টা সমষ্টি বনোৱা আৰু NDP সকলৰ যি কেছবিলাক আছিল তো মানে প্ৰত্যাহাৰ কৰিব লাগিছিল চৰকাৰে তো এইবিলাক আজি নহল এখেতসকলে ৰিহেবিলিটেশ্যন নহল আৰু যিসকল মানে শহীদ পৰিয়াল এই পৰিয়ালসকলক আজি এক্সগ্ৰেচিয়া পইচা দিব পৰা নাই ইয়াৰ কাৰণে আজি NDP বিলাকে খুব হৈছে NDP পৰিয়ালবিলাকে আজি খুব হৈ পেলাই আজি বিকল্প বিচাৰিছে এখেতসকলে নিজৰ সমস্যা নিজৰ পূৰণ কৰিবৰ কাৰণে আজি বাইদেউ অঞ্জলি ধিমাৰীয়ে আজি নেতৃত্ব লৈছে তো এখেতৰ কথা আজি গণতান্ত্ৰিক দেশ হিচাপে আজি গণতান্ত্ৰিক দেশ হিচাপে মানে পাৰ্টি গঠন কৰাটো হ'বৰে মানে অধিকাৰ আছে তো কৰক কোনো আপত্তি নাই আৰু ইয়াৰ বিপদ দলৰ একো ক্ষতি নহয় কাৰণ আজি যিমান NDPৰ বা কি ভোট আছিল সব মানে UPPL পালৰহে আছিল তো UPPL ভোট নষ্ট হ'ব ইয়াৰ আমাৰ BPF দলৰ কোনো ক্ষতি নহয় ইয়াত মানে আমি বিচাৰোঁ এখেতসকলৰ যিটো উদ্দেশ্য যাতে ছাকচেছফুল হয় আৰু এখেতসকলে যদি আমাৰ দলক যদি সহায় কৰিব বিচাৰে আমিও এইটো ৱেলকাম কৰিম কিয়নো আমি একেলগে মিলি পেলাই আমাৰ সমস্যাটো সমাধান কৰিব লাগিব BTC উন্নয়ন কৰিব লাগিব আমাৰ ভাই আমাৰ NDP সকলৰ সমস্যাবিলাক আমি সমাধান কৰিব লাগিব स' नोंथांमोना मिथिनो मोनबाय बुजिनो मोनबाय दा कमेन्ट्सखौल' लिरनानै हरबानो जाबाय आं नेनानै थागोन स' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ